रानग्राया जोंना गैलाहाय गैला ओंखाम रानग्राया दे लागाव बैग्रि खनग्रायाबो नै बे आइ बानायनो न'आव बानदों बानदों गिदिर मिडियामथार गोथावथार खुलुमदा Makasih mwnbai sulah. Zain dai. Zain dai. deh Zain. Anna ya udah Halo लोगोफोर वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल तुम गावनि चैनेलाव फिर से बर' होनाय थाबाय दिनै भिडिअ'आनो जाहैबाय जोंनि आब'मोनाव थांगोन आरोना जोङो बाबानि बिदानि फिसाजो आरोना असे बिब' होनजायो स' बिसिना बाक्सा बरमा आरोना बाहायनो थांगोन ओमफ्राय नै सेन्देल गाननानै गाराय जाजोब्बाय ओंखायनो बेन्डेज लागायदों आरोना ओमफ्राय आनैबो थांफागोन आरोना जोंजों ओमफ्राय नोंथांमोना सोंहरदों आनैना रावबो गैया नामा होननानै आनैया आमाया गैला आरोना ओमफ्राय फिसाजो दङमोन आब'आबो हाबा जाहैबाय नालाय दा ओमफ्राय नै सोरजों लोगो मोनदों जोङो लोगोफोर नोंथांमोना मिथिखायो बड'लेण्ड फिटनेस हिर'आ बेजों आरोना बिस्रा नै फटक लालायगासिनोमोन आरोना दा बर' रकजों बेहा बडि बिल्डार जाहैबाय फटक लालायगासिनोमोन नै ओमफ्राय नोंथांमोना जोंनि गामिखौ सोंहरदोंमोन आरोना जोंना चिरां डिस्ट्रिक्ट रानिपुर गामि ओमफ्राय जोङो दायो क'क्राझाराव थागासिनो आनैमोननाव दा जों बरमायाव थांगासिनो आरोना आब'आ बरमायाव मोनलांदों नालाय जा किउट गावलाय नानिया नै अबेखौ लानो जालायलायबाय आरोना आंहा बेखौ फसायदों बाबाया नै बेखौ फसायदों मा जाबाय जाखो बेलाव बागान ओंखायनो आन्दायदों सफैबाय बेलाव बागान आंहाय नाहरगासिनो होख्लायबाय आनैखौ बावबावो नामा सफैबाय लोगोफोर नै आब'आ जोंना आयु दासो नुबाय आङो सिनायसो लोगो मोनदों आरोना जा गोबावजों मोनसे थैबायलै फायदों जाखाबाय हाला जोंजोंनो दे नै सफैबाय फाइनालि आब'मोननाव आरोना गुमायाव नै आयौ नै Ui, không có nè. Đây. Đây không có. Đây. baru Yono gini bahasa Mbak. 누가 신이 왜? 순원 누가 신을? 그렇게 웃하네요. 누가 신다 이나이로.
नै बे आइ बानायनो न'आव बानदों बानदों गिदिर मिडियामथार गोथावथार गोथाव जादों जानायखौ लाबोबाय हनै फिसाखौ माबायदि आदै आइ बानायनाय बाक्सानि साहा बाक्सानि साहाया बाक्सा बरमा नायनायनिसै सोलोङा आखाय नै बैग्रि जानोसै बैग्रि बिसिनावसो मोनफैबाय बैग्रिखौ होनबा जानो लुबैनो हाखालामोन साखै दिन्थिबाय थानायनि जिबनाव फैनानै माबायदि बैग्रि जागासिनो दङ बोथोरबो गैया बादालबो गैया बैग्रि फिथाइ मोनजाबावबाय माबायदि लाजिबावदों लागाव नै बेहाय बैग्रि हानसिगोन आरोना लागाव बैग्रि खनग्रायाबो बिफांखौनो जाजोबसिगोन नो सानजे दिनै लोगोफोर ह लागाव सुलायलायनोसै हनै सानजों माबा जा गोजौखा बाजैया मा एवग्लुंगासिनोथाय दाउ होबाय बेहा डाइनिं टेबोलखौ फुगारगासिनो आरोना जों सानजि खिनो नागिरनायाबो जों आंजों मोखां गुवारनो मा किउटी नै जा नायबाय मबाइलावल' नुयो होननानै नै जोंना आंनि फुथुलाखौ नानि होनगासिनो जा फसायबाय आलु लाबोदों बेहा नै फट'खौ दिन्थिबाय आङो फट'आ बिस्रा नै बेनो बे गाव नैबे जाहैबाय नैबे आं बुगालाजोब्बाय दा अबे मामिया खिथालाय मा दे मामिया दे अबे दे खोन्था अबे मामिया र' दे नङा बिसखौसो होनबाय सिनायला ओइ माबा दा एसे मोखां आलदा जाबाय नालाय ओंखायनो सिनाया सिनायदों अबे सासेयामोन गोजो आब' गोजोनथिया बैसो आंहा नै जोंना सिनायला खोमादि आंनि आब' जोंथि ओमफ्राय बै आब' बबि नुला मोखांखौ खावसे गैला गोजौ गाखोना नायथारबाय नालाय बिमाखौ नायबाय लोगोफोर नैबे मा बुस्थुथाय आं मिथिया आरोना लोगोफोर नै मा बुस्थुथाय बेयो हाइजें दांलै नामाथाय ना हालदै नै खख्लिं बिफाङाबो जा जाबाय बिसिना नै मालाय फिथाइ थायथ'वाखै आरोना नैबे माथाय गरसि खोमा गरसि बिफां दां ओमफ्राय नै बिफां जाखो बेलाय मैथा बिफां मा बिफां बेलाय मैथाथ' नङा बेयो मा बुस्थु बेलाय आलु सानदां ओंखाम जानोसै दा नै ओंखाम रानदों होबाय आनैनो हैदो थां औ ओइ ओंखाम रानदों मालाय आयै दे आंनोबो रान दे ओंखाम रानदो औ दे नै ओंखाम रानग्राया जोंना गैला ओंखाम रानग्राया
जाबाय दे मा गैलाहाय गस्ला गोनां फुनाय नागिरदों बिथिं दिन्थि फुलायलाय हामगोन खाने आं हालालै आनायाखैनो आया जाबाय जाबाय दिन्थिलायो दिन्थिलायो ओंखाम जानोसै नै आंखौ मोनसे बिराद टान मोनदे नै थांलायलायनोसै ओमफ्राय आब'प्रिया दासो फैदो आरोना गेट थांगासिनो ओमफ्राय नैबेबो जोंनि आबौ आरोना बाबानि बिदानि फिसाजो आयं पुलिसनि फिसाजो ओमफ्राय बेबो बाहायनो बरमायाव थायो आरोना टिचार फोरोङो आब'आ ओमफ्राय दिनै जा गोबावजों खनसे बेखौबो लोगो मोनदों आरो न' ओमफ्राय आब'नाबो सासे बिनानाव दंबावो आरोना आब' हांमा ओमफ्राय बेखौबो मालाबा लोगो मोनगोन मालाबा दिन्थिगोन आं नोंथांमोननो ओमफ्राय बाबाना 6 जन बिदा फंबाय दं आरोना ओमफ्राय बिब' सानै मालाबा दिन्थिगोन आङो थांनाय जाबा वाเข้าเลยมั้งบ่าเข้าเลยครับ 와 아버프리야 아르나 네. 네 네. 네, 라도 네. 콜롬다. 나, 야, 야. 마콩. 나. Ani kulai, ani kun bai. Eh. Kan khang bai. Ayo. Kayak putih satu pena. Bau nama, tabau. Ayo. Ai không bơ. Ăn không chỉ bảo cười. Lại. Cũng mình khai đi đâu hơn bao ra khổ nè. Ấy anh không ăn đau nè khi nào ra khắp đến là nên từ nào hết từ nào ra khắp đến là nè. Quy lại được thêm một bao. Ấy một cô được. Nè. Không xí sao ha? Không xí sao ha? Wow, không lại của ta. Thấy nhưng mà này rút vào cái là ayu không là
थांसै आरोना लोगोफोर जा